इयुनाव आफादनि संबिजिराव थिखानाय खान्थि बादियै गोसो होसारनानै आफादनि हाबा मावलांगोन। गोजौआव मख'नाय खान्थि आरो समाजनि बेरेखा मावनायनि फोरमान मोनोब्ला आंखौ संबिजिरनि थाखानाय खान्थि बादियै बिजिरनायनि राहा लानो हागोन। गोग्गो देहा आरो गोथार गोसोजों सागान होबाय। आफादनि फोथायजाथाव बेयाव गावनि मुंखौ बुंना लादो। दाखालि 18 डिसेम्बर अक्ट'खालि जोङो मुसलपुरावहाय जोंनि फुल प्रेजेड सेन्ट्रेल कमिटिखौ जों दाफुंदोंमोन। दाफुंनायनि उनाव जों दिनै बेवहाय सिम्बोरगाव दानस्रां क्लाब आरो कमिउनिटि हलाव जों दिनै आफादनि गासिबो मावफुं बिबानगिरिफोरखौ लानानै जों दिनै समायखिरा लाबाय जाहाथे जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि आफादा मोजाङै थाङो आरो बयबो जाहाथे समायखिरा लाखांनायनि उनाव जाहाथे मोजाङै मावफुंनो हायो जों बेखौ सानदों। मेनलि जेन'बा आफादगिरि महरै आं थाबाय दलिन कुमार ब्रह्म, जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंहा चिन्टु बसुमतारी थाबाय, वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा बलदेब मुसाहारि थाबाय, ओमफ्राय चिफ अर्गानाइजिं सेक्रेटारि हिसाबै बिलेश्वर ब्रह्म थाबाय। दा जों बाखिखौ आं एसे बावथ'बाय। नोंथांमोना दिनै बे उद्देश्यआ जाहैबाय बेनो दुखु गोनां। जों आगोलाव सेंग्रा बैसोआव आगोलावहाय भलान्टियार फर्स मुङै बयजोंबो सिनायजादोंमोन। खिन्थु दिनै जानाखि बर'नि जेरोखोम थासारि, बे थासारियाव जों दिनै बयबो हारियानो लोरबां सोरबां जाजोब्बाय। जोंनि जायफोर दैदेनगिरि दंमोन जिखि पार्टियावनो थाया मानो बिथांमोनहा जोंखौ मोजाङै माने हारिनि थाखाय हारिनि थामोनथा बा थासारिनि थाखाय सिन्था खालामाजासेनो गावबागाव सार्थ'आव बिसोरो माने गोजोमनानै थाबाय। बेनिखायनो जों दिनै बोराय बैसोब्लाबो जोङो दिनै बड'लेण्डखौ नांफिनगौ होननानै जोङो रायजो राजाखौ बुथुमनानैब्लाबो जों दिनैहाय बड'लेण्डनि थाखाय जों सोमावसारलांगोन। आरो बे सोमावसारनाया जोंना भायलेन्स नङा, नन भायलेन्स हिसाबै डेम'क्रेटिक भाबैनो जों आवगायलांगोन। मोननाया जानो हागौ खुब सम्भब। मानो होनबा आं दहायसो एसे आगोलाव बुंदों दिनैहाय माने केएलअ'आनो जा बा ग्रेटार कचबिहार पिपुल्स पार्टियानो जा बिथांमोना दिनै 32 बोसोरल' आवगायदों बिसोरनि आन्दलना। बे 32 बोसोर 33 बोसोराव जुदि कमतापुर इउनियन टेरिटरि मोनसे जानो नागिरदोंब्ला होमबा बर'आ दिनै 56 बोसोर रुंग'लांबाय बैसोआ बड'लेण्ड बियै बियै। होमबा जोंनि बे 56 बोसोर रुंग'लांनायाव होमबा दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बा आसाम गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय मानो सिन्था खालामा? जोंबो बेखौ सिन्था खालामनो बाध्य खालामो। जों बेवहाय जेरैबो जाहोआ, जेरैखि जाया मानो डेम'क्रेटिक भाबै जों बेखौ होबथागोन आरो बेवहाय जों बर' रायजो राजाफोरनोबो खोन्थानानै जेरैखि जाया मानो जों बेखौ जोंनि जाहाथे कमतापुर हरैहाय जानाया मा जायो जा बे गावसिनि बाथ्रा, खिन्थु आसामनि हाखौ जोङो माने बे कमतापुर रायजोआव जों सोफानायाव गैया जोंनि आफादा। बेवहाय जोंल' नङा, जों दिनै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसनल' नङा, जों गोबां माने रायजो बिग्रा आफाद जोंनाव बर'फोरनाव दङ। दा जेन'बा बायदिसिना अनेक आफादनि मुङै थाबाय आं बावबाय। खिन्थु जों बिथांमोनजों सावरायै ज' ज' लानानै जत्थ' रावबो जाहाथे थालाङा जोङो बिथांमोनखौ ज'यैनो सावरायलायनानै सेन्ट्रेल कमिटिनि थ्रुयै जों सावरायनानै जों बयखौबो बुथुमनानैहाय ज'यैनो जों सोमावसारनायनि आगानाव थांगोन। आरो बे जों ज'यैनो जुदि आगान फिनोबा सोमावसारफिनोबा निस्सय जोंनि बड'लेण्डआबो रायजोआ आलादा रायजोआबो जाफुंगोन होननानै जों सानो। जुदि बेवहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा जुदि सोरबाया जुदि थगायफिननो नागिरोबा बिनि सायाव रायजो राजानो माबा मोनसे बिसार खालामगोन। बेवहाय जों दा जेबो बुंथ'नो हाया। रायजो राजानि आखायाव जों हगारगोन बे जिनिसखौ। ओंखायनो जोङो खुब माने सांग्रां भाबै माने जोङो आवगायलांबाय थागोन। आरो जोंनि सोमावसारनायनि गेजेराव जाहाथे सोरबा दालालि बा एजेन्ट हाबब्र'नानै जाहाथे थांनाय 2020आव जेरोखोम गाब्र'हैदों खिन्थु जों बेबायदि गाब्र'होआ। एबार जों जाहाथे जोंना लास्ट बेनो जाहाथे लास्ट फाइनाल सलिउसन जायो जों बेखौनो नाजागोन। दाथ' नोंथांमोनानो दिनै नुबाय जोङो सेप्तेम्बर जास्ट 11 सेप्तेम्बरनिफ्राय जों जागायजेनदोंल'। नैबे डिसेम्बर मासनि गेजेरावनो जोङो डिसेम्बरनि 18 थारिखआवनो जों सेन्ट्रेल कमिटि दानो हाबाय। आरो जोंहा दिनै खोब गोजोननाय बाथ्रा गहपुरनिफ्रायबो दिनै बिथांमोनहा फैदों।
मानो होनबा बिथांमोनाबो जेखि सुक्ति जाया माने गहपुरा माने लाफा जाया उदालगुरि फास 2निफ्रायनो बिथांमोना थाबथाबाय थानाङो माजबाटनिफ्रायनो बिसि जालांबाय बिटिसि जाबाय दाख्लैनि जाहाथे थामथि मोनसे सुक्ति जाबाय बहायबो बिथांमोना थाफानो मोनाखै अब्लाबो बिथांमोना गोसो बायाखै दिनै गहपुरनिफ्रायबो सनितपुरनिफ्रायबो फैगोन लासैनो जों बेखौ आसा खालामो आरो जोङो जयैनो आगोलनि बायदि सोमावसारनायखौ जोङो जाहाथे खौसेयै लांनो हायो जों बेखौ नाजागोन